तो बे भिडिअआ जास्ट फानिसो मोनथिबायना तो जोबजासिम नाय जोबजासिम नायबा इन्टारेस्ट मोननाय ना जास्ट गुसुंसो तो जोबजासिम नायबानो जाबाय आरो ना गासिबो मा खर' खालामनो थांदोंलै नोंलाय आब' अबेयावलाय नाबायनो फैदो ना इसेबां गोजान नाबायनो थाङो नालै दि नों उल्था जन्म जानाय ना सिदा आंलाय बोरै मोनथिनि देलाय उल्था जन्म जानाय ना मा जानाय उन्दैयाव नुवाखैना आङो आंथ' मोनथिफेरा दा उल्था गदोंसो ना माथो गदों मा जायो देलाय आब' उल्था गबाथाय उल्था जन्म जाग्राफ्रा गिनो गोनांनोलै इदियाव उल्थासो गदोना सिधासो गदोना खायख्लेंसो गदों आंलाय बोरै मोनथिगोन देलाय उन्दैना मोनथिथारा आङो आरे बाबा नों आथिंथिं गनाय ना खर'थिं गनायखौ होन आरे बाबा आंलाय बोरैसो मोनथिनो खायख्लेंसो गदों ना सिधासो गदों माथिं गयो आंलाय बोरै मोनथिनो देलाय ओरैनो गनायालाय माथिं गयो खर'थिंसो गयो ना गासिबो ओमफ्रायलाय हाथिंथिं गबालाय माथो जायो ओमफ्राय आथिंथिं गबाथाय उल्था जन्म जानाय होनो ओमफ्रायलाय नोंलाय माथिं गनाय